Bukan aja jahe. Kita hari ini akan mana ibu mama. Saat ini Moni Basuntari गोसोखां जोलुर बादायनाय बे हाबाफारियाव जाफैनो हानाय जोंनि आलासि बिथांमोनखौ गाहामै गाहाम सिनायथि होनायनि आङो जोंनि बुहुम आफादनि बेंगिरि मानबे सवारि बसुमतारिनिसिम आङो साबायखर बावनाय थाबाय। ओरैनो आं साथाम मानसि समर गयारि बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। ओमफ्राय दंबावो प्रणब राय बेयाव सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। बिथांमोन दिनैनि बे हाबाफारिखौ आंखौ सामलायनो थिननायलाय आङो दिनैहाय नोंथांमोननि साफ्रोमनिबो मदद हांख्रायनानै आङो दिनैनि बे आफादखौ सामलायनो थाखाय सोंनाय जाबाय। दा जोंहा आफादगिरि सायख'नाय हाबाफारिया जोबना थांबाय। दा गिबियावनो आङो आलासि सिनायथि होनो सानदों। दा आङो आलासिखौ सिनायथि होगोन जोंनि मंगलिया जोंनि मनि बसुमतारि गोसोखां जोलुर बादायनाय आफादनि मानगदेब जोंथुमगिरि बिथां सवारि बसुमतारि गिबियावनो सेलुबिनि गोजोन हामलायनायखौ साफ्रोमबो नुजानो हानाय हेफाजाब होनो थाखाय खावलायजाबाय। लोगोसे जोंनि कनभेनर बिथां सवारि बसुमतारि बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय।
Bos Afatni Gahaय Nehaथारि बिथां दिलिप कुमार बसुमतारी बिथांखौ बिबार बावहोनो खुंबाय लोगोसे मंगलियान गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रसेनजित बसुमतारी स्कुलनि गाहाय बिबान खालामबाय लोगोसे बेयावनो नुजाफैनो हानाय जोंनि ओनसोलनि लोगोसे गुबुन जोंनि ओनसोलनि गुबुन आफादफोरखौ नुजाफैनानै जेरैहाय ट्राइबेल संघ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि जों नुजाफैनो हादों दा बिथांमोनखौबो जाहाथे फारि फारि कन्डलेन्स होमबा नैबे मंगलियान ओनसोलाव बिथांनि गोसोखांथि हिसाबै बल खेला बादायलायनाय हाबाफारि लादों बेयाव बाहागो लानानै सारा मा फोरमायनो गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों नायगिरिफोरनिसिम आङो साबायखर हरग्रोनो सानदों लोगोसेयैनो मोहनी बसुमतारी गोसोखां फुटबल बादायलायनाय दिनैहाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सेथि खेबनि थाखाय खुंदों बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ गासैखौबो साबायखर जासिगोन लोगोसे बे मंगलियान ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै बिथांमोन समाज सिबियारि बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबो गोसोनि गोजोन हामलायनायखौ होदों जे दिनै मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोहनी बसुमतारी जाय मोहनी बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'रानि मोनसे समाव सासे आफादगिरिमोन आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ एंगारखांनायनि उनाव बिथाङा सासे आसाम बिधान सभानि सासे MLA मोन MLA जानानै थानाय समावनो बिथाङा बै समाव जोंनि गेजेराव गोबां माखासे बेले बेजेनि थाखाय बिथाङा रुंसारि जानांदों दिनै बिथांनि गोसोखांथियाव मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबला जिथु जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव पपुलार मोनसे गेम गोजामसिन मोनसे गेम एबा गेलेनाय एबा खेला बेखौ दिनैहाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बादायनाय होदों बिनि गुबै ओंथियानो बेनो जे दिनै लाइमोनफोरखौ जोंनि खेलानि फारसे बोगथाब होनाय आरो बे फुटबल खेलाजों लोगोसे जोंनि देहाया राफोद जायो जोंनि मेलेमा राफोद जायो आरो दिनै फुटबलखौ जों नुदों जे बेजोंबो दिनै मानसिया थांनानै थानो हायो दिनै इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै फुटबला जोबोद मोनसे बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो माने गनायजानाय मोनसे खेला जाय खेलानि गेजेरजों दिनै सासे सुबुङा गावखौ फोथांनानै लाखिनो हानाय मोनसे राहा जिउ खांनो हानाय मोनसे राहा जायो दा बेनिखायनो दिनै जोङो साफ्रोमबो गेलेगिरि दैदेनगिरि लोगोसेनो रेफारि आरो गासै रायजो राजाफोरनिसिम जोलुर बादायनाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मंगलियाननि बे गेवलां फोथाराव सेथि खेबनि थाखाय बे खेलाखौ होनाय जादों बे खेलाखौनो दैदेननाय बानजाय आफादनि मानग्रा आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बानजाय आफादनि गासैबो मानगोनां फोरोंगिरि नोंथांमोन मोहनी बसुमतारीनि आंगो बिदा एसे सिगाङाव मोहनी बसुमतारीनि सावगारि बिबार बावनाय मानगोनां बिथां मानिक बसुमतारी मानगोनां बिथां दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि दिलिप बसुमतारी लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारी आरो गासैबो बिबानगिरिफोर UPPL दोलोनि मिरुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि मानगोनां बिथां फनिन बर' आरो दिनैनि नैबे जौसाङाव नुजाना
हिसाबै खेलाखौ होदों मोहनि गोसोखां मोहनि बसुमतारी बिथांनि मुङै जोंनि ओनसोलाव गोबां बल गेलेगिरि दङ दा मोनसे समाव बिथाङा मोहनि बसुमतारीया जोंनि हारिनि दाङाबाजि गावजों गावनि मोनसे फुटबल बाजियाव मोनसे जिउ जोबलांबाय बिथाङा मंगलेन हिसाबै बा बिजनि हिसाबै गोबां बिहोमा दङ बर' बिजनि दखा बर' सासे गिदिर बिथां आफादगिरिमोन बेजों लोगोसे मंगलेन गोजौ फरायनो सासे गाहाय फोरोंगिरिबोमोन बिथाङा दा बिजनि ओनसोलाव गोबां माखासे खामानि मावग्रा हिसाबै बिथांनि मुंखौ जों बै समाव जों मोजां सिबिनो हायाखिसै दिनै बिथांनि मुङै माबा मोनसे खेला सिबिनो हायो नामा जों बे नोजोरखौ बोनानै दिनैनि जों मोहनि बसुमतारी बिथांनि गोसोखांथिखौ लानानै जोङो फोरबोखौ दिनै होनाय जादों। जे नोंथांमोननि जे बादायलायनाय बेयाव मोनबेसेसो टिमा बाहागो लादों? गासै मोनजिथा टिम दङ दा जों बेखौ फार्स्ट टाइम जों मंगलेन ओनसोलनि माखासे गामिफोरखौ लानानै बा प्लेयारफोरखौ लानानै जोङो लाग्रोनाय जादों नेक्स्ट टाइम उनाव जों जाहाथे गुवार नोजोरजों नायनो हानाय बायदि जोङो बिजनि बेसेबां क्लाबफोर दङ बेखौ लानानै जों नोंसोर बिदि लांगोन बादि नुदों आं